आदसा जाय हक नोंसोरखौ आं साबायखर होबाय। जिहेथु मोजाङानो जानानै थांबाय बयनिबो माने क'पारेसनजों मोजाङै जोङो बबे बबे आसामनि अनगायैबो बबे रायजोनिफ्राय नुजाफैदों? आसामनि अनगायैबो नेपालनिफ्राय दङ, त्रिपुरानिफ्राय दङ, सोनाब बंग'निफ्राय दङ, मेघालयनिफ्राय दङ। बेबायदि माबानो जोंनि डेलिगेटफ्रा फैदों। डेलिगेटआ 2000 गासै बेसेबांसो गेवलां मेलाव बेसेबांसो सुबुंफोरा थुबुरनि गेजेरजों गेवलां जोबथा हाबाफारि गेवलां मेलावथ' बे सिगाङावथ' बे माबायानो बुंफबजोबदों मेनटेन। दा उनावबो समय जानायखाय बे नानाथां हान्था मेला बाथ' थायो उनाव थांगोन। थेवबो बे पेन्डेलाव बेसेबां जानो हागौ आरोथ' लामा सामा दंलाबायो जानाय लोंनाय एक्जिबिसनाव बिराद जादों। बेनिफ्राय दाबो एकदम मोनाब्लाबो थायो 9टासिम। इयुन बिबानगिरिखौ मा खावलायगोन नोंथाङाथ' बे समाव हाजिरा लाबाय? टार्मिनेसन पिरियडआथ' मैयानोमोन, खिन्थु जोंनाव कनस्टिटिउसनाव एसे माबा दं, डिफेक्ट दं। बेनि थाखाय जों बेखौ फाइनेल खालामनो हायाखै। रावनिबो दाय गैया बेवहाय, एसे कनस्टिटिउसनाव सोलांनांगौ दं। बेखौ जों सोलांगोन, बेनिफ्राय बे थिग खालामगोन। इयुन बिबानगिरिखौ मा खावलायगोन सार? बे समाव लाइमोनफोरखौ मा खावलायगोन? नोंथाङा बर थुनलाइ आफादजों थानानै गोलाव सम खामानि मावबोबाय। बेखौ दा आं बिसोरखौ बुंबोदों, जेनेबा जोङो सिगाङाव जोङो रावखौ स्वीकृति मोनबोबाय, बेनि थाखाय आन्दलन खालामबाय, भुगिनांबोबाय, जिउ गारबोबाय। दा जोङो रेकगनिसन मोनबाय, स्वीकृतिखौ मोनबाय। बेनिफ्राय जोङो जागायजेनबाय जोंनि राव थुनलाइखौ मानो बै लेखाफोराबो स्कुलावबो फोरोंबाय। दा फैयै फैयै फैनानै बेसेबां उन्नति गैया, समयसाबो बांसिन थायो। जोंना बिजाब लिरनायनि समयसा दङ, स्कुल कलेजनि एपइन्टमेन्टनि समयसा दङ, कलेजनि आरो बांद्राय एम.ए.बि कलेज सोनायनि आरो इउनिभार्सिटि बेफोरावबो फ्राय सोजोबनाय जाबाय। आरो बेनिफ्राय मा जागोन, जिहेतु प्राइमारि लेभेलावसो जोंखौ रेकगनिसन होदोंमोन, फैयै फैयै जोंथ' इउनिभार्सिटिजों फैनो हाबाय। हायार सेकेन्डारिसिम दा बर' मिडियाम जाबाय। बे जोङो सिन्था खालामनानै साइन्स एन्ड कमार्सआव एसे थाथ'दों। मानोना बिजाब लिरनायनि बाथ्रा दं। बर' बिजोंजों, बर' रावजों साइन्स एन्ड कमार्सखौ थिग माने एप्रप्रियेट लिरनो हानाय जोंहा जोङो लिरगिरि मोनाखै। बे जेब्ला जागोन जों बेखौ होनखाबाय। बेबो गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार जाखानाय। आरो दानि जुगावथ' माने ए.आइ.नि जुग, बे ए.आइ.नि जुगखौबो जों मेकआप खालामनो थाखाय, नङाबा जों मोनसे जायगायाव जों थाबथानानै थाहैगोन। जोंनि जेसेबां साइन्सनि सेंग्राफोर दङ, इन्जिनियारिं टेक्न'लजियाव साइन्स माबा साख्रिफोर दङ, रोंनाय दं, जों बिसोरखौ खावलायगोन जे बे बिथिङाव नोंसोर नोजोर होनांगौ, बेखौ दावगाहोनांगौ। जों बिदिनो समाव नांलाय डेभेलप वर्ल्ड माने दुनियाया डेभेलप जागासिनो। बे डेभेलप आरो बारायनांगौ जायो। दा बे खामानिखौ सेंग्राफ्रा बेखौ मावनांगोन।